दा दंफैयो सानघाटआव दिनैनि ब्लगखौ आराम्भ खालामसै आरो थुदो जोङो दा मोनफैबाय आरो गेट हाबनोसै नायलांदो दिनैनि भिडिअखौ गेटआ नै हाबनो मोनानो मैदेर दङ ओमफ्राय ओरैबो दङ आरोखि नैबे मैसो सौलायलायनाय मैसो मोदायनि पिकचार आरोखि मन्दिर बेयो फाख्रि बिफां आरोखि थारमाने साजायनाय बिलाइजों बानायनाय टाइगार वाव लख्रा टाइगार ओमफ्राय ओरै मोख्रा मंकी जोङो दा ओरै सिंजों हाबनोसै आरो मा पिकचार दं नायलांदो मोदायनि पिकचार हाबबायानो नै गुदुङाव नायदो माबायदि ओमफ्राय नैबेफोरथ' मा लिरदों आं जेबो मिथिया साइसआव फैसा खुस्रा सोयो बेफोरनो आरोखि ओमफ्राय नैबेजोंबो हाबनांगौ आरोखि ओरै हाबनोसै नायलांदो सिङावहाय नै नायदो बेफोरनो खोमसि दा लाइट गैयाना ओरै मोदायनि पिकचार दंजोबोमोन साफा माने बन्द' बेयावबो कर'नानि जुनैहायनो बन्द' खालामजोबनाय आरोखि मोख्रा आरि दं हनै बिफाङावबो ओमफ्राय नै बेफोरनो आरोखि सिंनि बुस्थुफ्रा मन्दिर नै नायनो हागोन मोख्रा फिसा मंकी बेयो मोख्रा बरियाना ओंखारबोबाय सिंनिफ्राय ओमफ्राय ओरै थांबावसै आरोखि ओरै ओंखारलांसै आरोखि हाथाया नुवाखै नों बेसे गिदिर मेगना नुवाखै नों बेयो मैदेर हाथाय
बिफां सिङाव हाबनांगौबा गाथा दामनांगौ आरोखि बन्दसो केन्दें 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 सिङाव हाबनो हायो ओमफ्राय दा सिङाव थाला बन्दसो दा हाबला आरोखि फैफिनबाय ओरै दस्राजों थांसै ओमफ्राय ओरै आउटसाइडजों भिउआ मोजां ना बिरादनो आइदि नायनो हागोन ओरै नायनो हागोन ओमफ्राय हनुमान नायनोबा नै सारखौ नायदो बेनो सारा सबसे बोलोगोरा सार बिराद मोजां ना ओरैबो हाजो बायदि नै स्टाइला बिफाङावबो बिलाइफोर बायदि साजायजोबनाय आरोखि थारमाने बावबो हाबजायो ओरै आं हाबला नैबे हांसो नाव ओरै हनुमान फाख्रि बिला नायदो माबायदि ओमफ्राय ओरै खासेव दं आरो खासेव नायनो हागोन आइदि अन्थाइ गादों सेन्देल गाननो मोना हाबनो होआ हेल' सार हाउ आर इउ नायनो हागोन सारा हेल' सार बे खासेव आरो बे सिङा टाइगार टाइगार मोख्रा फिसा मोख्रा खारबायसो गिनानै स' गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोखि थांनोसै बेयावनो जोब्बाय इन भिडिअ'खौहाय मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो एसेनोसै बाय बाय Subscribe now and press the bell icon.